बाथि रुंसारि माइन' कुमार बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाया जागायबाय। समाज आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि रुंसारि माइन' कुमार बसुमतारीखौ गोसोखांना बिथांनि मुङाव माइन' कुमार बसुमतारी ट्रास्ट, खुंग्रिं दालाइसा एबसु आरो खुंग्रिं सिखोना स्पर्टिं क्लाब जथायै बाथि जोलुर बादायलायनाय बानजायनाया चिरां जिल्ला खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मैयानिफ्राय जागायबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि दिलीप कुमार बसुमतारी बादायलायनायखौ बेखेवना होयो हाबाफारियाव बाहागो लाना। हाबाफारियाव बाहागो लाबावदोंमोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि OST डक्टर सांग्रां ब्रह्म आरो डक्टर फुकन बसुमतारी, जिथि दुवार दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मृत्युन्जय बसुमतारी, 14 चिरां दुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो रुंसारि माइन' कुमार बसुमतारीनि अनजालि बिसि रिता बसुमतारी लोगोसेनो ओनसोलनि मेलेमजिबिफोर। गिबि दिनाव बादायलायनाया जादोंमोन लाइमुथि FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC। बादायलायनायखौ बेखेवनानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि दिलीप कुमार बसुमतारीया बुङोदि बोथोर आरो समाजजों गोरोबनानै गुबुन गुबुन क्लाब आरो आफादफोरा गुबुन गुबुन मुङाव जोलुर बादायलायनाय बानजायनायनि गेजेरजों जों दुलाराय बर' फरायसा आफाद जोलुर बादायलायनायनि गेजेरजों मोनसे आसा आरो मिजिं थिदोंदि बर' हारि दानाय एबा सिनायथि लोगोसेनो जायफोर गोसो गुदुं गेलेग्रा बिसोरखौ गेलेनायनि गेजेरजों समाज आरो गाव गावनि जिउखौ दैदेननायनि मोनसे खाबु होनो नागिरदों। खुंग्रिं ओनसोलाव खुंग्रिं दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रुंसारि माइन' कुमार ट्रास्ट कमिटि लोगोसे खुंग्रिं स्पर्टिं क्लाब जुथायै दिनैहाय रुंसारि माइन' कुमार बसुमतारीनि गोसोखांथियाव जोलुर बादायलायनाय दिनै जागायनाय हाबाफारि बेखौ दिनै सामलायबाय थादों आरो बेवहाय दिनैहाय खेलाया जागायनो आखायाव लाबाय। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मोनसे आसा आरो मिजिं दङ जे बर' समाजाव खेलाखौ जों मोनसे हारि दानायनि बा हारि सिनायथिनि मोनसे आयदाफारि बा मोनसे प्लेटफर्म हिसाबै जोङो लांनो नागिरदों आरो बेनिखायनो जोंनि हारियाव बा जोंनि समाजाव बिभिन्न ओनसोलाव बिभिन्न जायगायाव माने जोंनि लाइमोनफ्रा गोबां खेलानि प्रति इन्टारेस्टेड दङ आरो बिथांमोना खेलाजों जोबोद सोमोन्दोबो दङ। बेनिखायनो बैबायदि ओनसोलफोराव गोसो गोनां जायफोरनाखि लाइमोनफोर खेलानि प्रति इन्टारेस्टेड बिथांमोनखौ जोङो मोनसे गेलेनायनि फारसे जौगानायनि आरो गेलेनानै गावनि जिबनखौ न'खरखौ समाजखौ दैदेनलांनो हानायनि जि मोनसे खाबु बा हारिखौ सिनायथि होनायनि मोनसे खाबु बेखौ जोङो बिथांमोनखौ जों परिबेस होनो नागिरदों, स्कप होनाय जादों। बेनिखायनो जोंनि एबसुनि गेजेरजों दालाय आफादफ्रानो जा दखराफ्रानो बा जिल्लायानो जा गुबुन गुबुन ओनसोलाव दिनैहाय बे खेलानि बोथोरजों गोरोबनानै गुबुन गुबुन माने नामाखरनै जोङो खेलाखौ जागायबोनो थानाय जादों। सोरबा मुंख्लंनि मुङाव होदोङो, बबेबा क्लाबफ्रा होदोङो बेबायदि खेला। दा जोंनि थांखिया बेनो जे बैबायदि लाइमोनफोरखौ जोङो मोजां मोनसे सिस्टेमेटिकेलि मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो बोखांना लाबोनो नागिरदों आरो बिथांमोनखौ दिनै जों ओनसोलनिफ्राय गाबोन जिल्ला लेभेलनिफ्राय जोङो मालाबा स्टेट लेभेलाव बा बबेबा मोनसे मोजां क्लाबाव बा नेसनेल लेभेलाव बिदिनो इन्टारनेसनेल लेभेलाव हलिचरन बिथांमोन बायदि जोङो जोंनि हारिनिफ्राय गोबां जोङो हलिचरनमोन बायदि जोङो बोखांबोनो जोंहा मोनसे थांखि दं। जोङो आसा खालामनो हायो जे बानजायगिरि बिथांमोना जेरैबायदि मोनसे आसाजों मिजिंजों खेलाफोरखौ बानजायबोबाय थानाय जादों आरो निस्सय बेवहाय 100% नङाब्लाबो जोङो चिरां जिल्लानिफ्राय फैबाय थानाय समाव जोङो नेसनेल लेभेलसिम जोंनि जे खेला गेलेगिरिफोर बेखौ जोङो सानसे नङा सानसे जोङो बोखांनो हागोन बा दिन्थिनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दं। दुलाराय बर' फरायसाफोरा बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद हिसाबै जोङो जेब्लायबो हारि जौगानायनि जिफोर आयदाफोरखौ बिथिंखौ लानानै जोङो खामानि मावदों आरो बे खामानि मावनायाव आफादजों लोगोसे गुबुन समाजनि आफादफोर क्लाबफोर बिथांमोनाबो मदद होदों, मावबाय थानाय जादों। दा बेवहाय जोङो खावलायगोन मोनफ्रोमबो क्लाबानो जा बा बबेबा मोनसे आफादानो जा जे जोङो हारि दानायनि मुङावसो जुदि खेलाखौ फाथिदोंबा बा जोङो हिउमेन रिसर्स जों बोखांनायनि थाखाय
जुदि खेलाखौ जोङो बे उद्देশ্যजों फाथिदोंबा जाहाथे जोंनि खेलानि बादायलायनायनि टारगेटआ बा गला केबल अमा मासेनि बोरमा मासेनि बा बेदर दरसेनि बा बायदिसिना रंजानायनि थाखाय जानाङा बेवहाय मोजां मोनसे गोथौ जि मोनसे थांखि लानानै बिथांमोनखौ डिसिप्लिन भाबै जाहाथे लाङो जोङो बेखौ खावलायदों मोनफ्रोमबो क्लाब आरो जोंनि समाजजों फारसे जोङो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माइन' कुमार बसुमतारी ट्रास्ट आरो खुंग्रिं सिखोना स्पर्टिं क्लाब बे जथायै जोंनि बे माइन' कुमार बसुमतारीनि जे गोसोखांथियाव जोङो बेबायदि फुटबल बादायलायनाय जों खुंबाय थानाय जादों देग्लाय 5थि खेब बे 5थि खेबखौ जोङो देग्लाय खुंदों बेनि खुंनायनि गाहाय उद्देশ্যआनो बेनो जे जोंनि ओनसोलाव जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा जाहाथे बल गेलेनायाव जौगानो हायो आरो बल गेलेनायजों दिनैनि समाव गावखौ फोथांनानै लाखिनो हायो बा गावखौ गायसंनो हायो दा बेबायदिनो जोंनि ओनसोलनि लाइमोन सेंग्राफ्राबो फुटबल गेलेनानै जाहाथे इयुनाव गावखौ गायसंनो हायो दिनैहाय नोङो हलिचरन नार्जारिमोन दुर्गादास बर'मोन बायदि जाहैनो हायाब्लाबो बिसोरनि गाहायाव मोनहैनो हायो दा बेखौ मिजिंथिनानै जोङो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिखोना स्पर्टिं क्लाब जों जथायै सावरायलायनानै थांनाय 2012 मायथाइनिफ्राय जोङो बे खेलाखौ जों होबोबाय थानाय जादों दा बे आरो माइन' कुमार बसुमतारी बिथाङा समाजनि गोबां खामानि मावदों जों बुंनांगोन मानोना बिथाङा थांनानै थानाय समाव जोंनि खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बिथाङा बे आफादगिरि थानाय समावनो बिथाङा हरखाब रुंसारि जालांदों बेनि सिगां जिथु दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमुनि आथारनिफ्राय जागायनानै गेलेमुनि आथारि आरो गुबुन गुबुन बिबान आजावबोदोंमोन बेल' नङा जोंनि टेन्डुवार ओनसोलाव मोनसे सिजौ क्लाब होननाय दंमोन बै सिजौ क्लाबावबो बिथाङानो टिम मेनेजार जानानै बै सिजौ क्लाबखौ दैदेनदोंमोन आरो बेजों लोगोसे जोंनाव सिखोना स्पर्टिं क्लाब बे सिखोना स्पर्टिं क्लाबखौ बिथाङा आफादगिरि बिबान लानानै दैदेनदोंमोन दा बेल' नङा बिथाङा चिरां जिल्लायाव मोनसे रिफ्रि स्टाफ थायो बे रिफ्रि स्टाफआवबो बिथाङा बिबान लानानै खामानि मावदोंमोन दा जों बेखौ नायोबा बिथांनि गोसो गोरबोआव बांसिनै लाइमोनफोरखौ जों मारै थुलुंगा होनो हायो बा लाइमोनफोरनि जे जौगानाय बिनि सायाव बिथाङा बांसिन गोसो होनानै खामानि मावबोदों बिथाङा सासे फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा सासे प्लेयारमोन गावनो दा गाव फुटबल गेलेनो मोजां मोनग्राखायनो ओनसोलनि मानसिखौ जाहाथे ओनसोलनि सेंग्राफोरखौ जाहाथे फुटबल गेलेनायाव जौगाबोयो बा फुटबल गेलेगिरि जानानै गावखौ इयुनाव साफा मोजां सुबुं बा जौगासार सुबुं खालामनानै लानो हायो बै नोजोरजों बिथाङा हाबा मावबोदों दा बेबायदि दिनैहाय बे बेखेवनाय जे हाबाफारि बा अपेनिं सेरेमनियाव जोंहा गिबि जोङो गेलेदों इउनाइटेड चिरां दुवार FC बेनि अनगायै गेलेदों लाइमुथि FC बिथांमोननि मोननैनि गेजेराव बे गिबि खेला बे जादों फाइनाला माब्ला आरो देरहासार जानाय हान्जाना मा प्राइज होनाय जागोन जोंहा दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 4 नभेम्बर बाहाय जोङो जोबथा फाइनाल जाहैगोन दा बे खेलायाव जाय देरहासार जागोन जाय चेम्पियन जागोन बिथांमोननो गंसे समायना ट्रफिजों लोगोसे 15,000 रां हरनाय जागोन आरो जायफ्रा जेननाय बा रानार्स आप बान्थाखौ मोनगोन बिथांमोननो गंसे समायना ट्रफिजों लोगोसे 10,000 रां बे बान्थाखौ जोङो हरनाय जागोन।